खुलुमबाय दिनैहाय आङो बड'लेण्ड हेरिटेजआव फैदों आरो रिजर्टआव थ' आं बिनिनो भिडिअ नोंथांमोननो देखायदों थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो स्टार्ट खालामसै आंनि भिडिअखौ Oh my! Ay, gaya ang yun. Ayo! Mama! Mama, hindi na wala. Ayo! Oh my God! Ayo! Eh, sunanin! Oh my God! जोंनिया एग्जामा एसे लेट जाबाय बिनि थाखायनो दिनैसो जोबदों आरो बेयाव जोङो परिखा जोबनानै बयबो लोगोफोरजों इन्जय खालामनो होननानै बेयाव फैदोंमोन आरो गाज्रि मोननाङा दे लोगोफोर आरो लोगोसे आन्टिमोनबो फैजोबदोंमोन जा इन्जय खालामबाय जोङो लोगोफोर बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड बिनि मुङानो जाबाय जेनेलिया सना नार्जारी आंनि लोगोआ स' बिउटिफुल लोगोफोर नैबे आंनि फ्रेन्ड वान रें राग्रा नोंथांमोना जायगाफोरखौ नायलांबाय थादो जोबोद समायना जायगाफोरा आं हानायमानि देखायलांबाय थागोन आरो बै नुहुरनाया आंनि माने लोगो आरो बिथांमोननि मुङानो जाबाय निशान आरो कुबिया आंनि लोगोफोरा जा बिउटिफुल आरो हेन्डसाम लोगोफोर दायो बेफोरखौ माने मोजां खालामगासिनो दङ आरो बेयाव मैगं थाइगंबो माने खेथि खालामनाय जायो आरो जोबोद मोजां जादों नै आरो नै बिलाय जायगाफोरा नै दासो बनायहांगासिनो दङ गोदान रिजर्ट नालाय बिनि थाखायनो ओइ नै बिथिं मानसिफोर दंसोयो Beliau geli apa bega hasil. We are very happy. बैयावबो जोङो गेलेनो थांलायबाय जोङो जोबोद खुसि जादों मानो होनोब्ला ज' लोगोफोरजों जोङो लोगो जानो मोनदों बेनि थाखायनो जोङो जोबोद खुसि जों जोबोद गेलेखाबायलै इन्जय खालामखाबाय step by step.
इसम थांगोन जों आंखौबो ओइ लैथो आंखौबो आंखौबो बियो जोंनि क्लासमेट जोबोद हेन्डसामखा नै बिनि मुङानो जाबाय लैथो आरो ओइ खिथुथिं थानाया जाबाय एनियास आरो नैबे सिगांथिं ओंखारबोनाया जाबाय निशान लोगोफोर जोङो जोबोद इन्जय खालामबाय गेलेबाय रंजाबाय खारदिंलायबाय जोबोद मोजां मोनखादोंमोन आङो फ्रेन्डफोरजों लोगो जानो मोननायखाय One, two, three, go. Hello. Hi. एग्जाम जोबनायनि जोंनि माइन्डआ बहुत फ्रेश जाबाय दिनै गेलेनो मोननानै आरो दिनै लोगोफोरा बयबो जयैनो गेलेनो फैजोबदों बेयाव दे हरदो Tenang naik burung tenang. Dia kuru. Anh gọi ngay nào phun được. Hầu lắm sức mạnh tốt á. Kure. Hai honang micio. Belum mau. Deh, karena udah. Oh. लोगोफोर नै बेयाव भेन्दिबो खेथि खालामदों हाजोआव जोबोद मोजां जादों नै नोंथांमोनाबो बेयाव हायोब्ला बेफोरबायदि मैगंखौ बायनानै लांनो हागोन नोंथांमोना बे मैगंखौ जाबोला जोबोद फ्रेश मोनगोन आरो जोबोद भिटामिन हायगोन हेल्दी जागोन नोंथांमोना लोगोफोर नै बेयाव जुखामबो गायबावदों जोबोद मोजां जादों जुखामा नोंथांमोनाबो बेखौ लांनानै जाहैनो हागोन गाजिफोरजों माने लगायनानै जानो हागोन आरो जोबोद गोथाव मोनो आंथ' जुखाम सोर गोथाव मोनो कमेन्टआव लिरना हरदे नुहुरनाय हाजोथिंबो जुखाम गायजोबदों हनै जोबोद मोजां जाखादों बिफांफोरा
फिथाइयाबो जोबोद मोजां जादों। नैबेयाव खेथि खालामनो थाखाय माने साफा खालामनानै दोनदों आरो नै नायनो हागोन। ओइ बे दंफां सेराव माने सियारफोर दोनदोंना बेयाव माने गरम बाला बे सिङाव थांनानै सियाराव जहैनो हागोन आरो जोबोद थान्दा मोनखायो। लोगोफोर नैबे आन्टिया जोबोद बिउटिफुल आरो बिथाङा अर्डार होनायखौ माने जानो नेगासिनो दङ आरो जोङो लोगोसेनो नैबेयावनो लान्च खालामबाय आरो नै जोबोद समायना समायना आन्टि मोना। दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। तब तक के लिए बाय बाय।